हे गाइस, दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं देखायनो नागिरदों थास'जों साम' खिंखिरि ओंख्रि। दा माने थास'खौ सायबाय दङ, थास' नङा साम'खौ सायबाय दङ। नैबे साम' सायनायानो आंनि बिखुनजो आरोखि, आरो नैबे गसंनाया मादै आरो फुजा आंनि आगै गेलेहोग्रा। हाय लोगोफोर, नोंथांमोना थास'जों साम' खिंखिरि ओंख्रि जाफेरदोंना जाफेराखै? जों जादों आरोखि, गोथावथार मोनो। संना नायनानै जाबानो जाबाय खेबसेसो। बांसिन बर'फोरा सबाय आरो साम', अनला आरो साम'सो जायो। थास'जों जाफेरदोंना जाफेराखै? दुन्दिया, पियाज, हाइजें, सामब्राम गुफुर, जानाय थाव, थास', साम', हालदै, मस्ला, इयाव बानलु गोरान आरोखि। साम'जों थास'खौ होनोसै आरो। गेब्लेबाय, बे माबायावनो होफाखानोसै आरोखि। दानिया दै होनानैसै, दै गुदुंखौ होनांगौ। थास'आ मोननाय लागै जबगोन नालाय एसे बुरजा होबाय आं। दाना खोबना होनोसै आरोखि। हाखु दाखुजोंनो खोबग्राखौ मोनलाय लांला, नै बिदिनो खोबना होनोसै आं गामलाजों। मस्ला, दा दुन्दियाखौ होसिगोन आरो आं लास्टाव खांनो लागायाव। साबजोबगोन नामा? साम'खौ होना होनोसै।
गामला गिदिरजों खोबना होबाय आं दानिया दुन्दियाखौ हाना लाग्रोनोसै आङो दानिया दुन्दियाखौ होना होनोसै मा होनोमोनलाय बेखौ चिकेन पक'रा बाथोनखौ जि लेथ्रा नुखानो नालाय आरो ओमफ्राय नै एखे साम' ओंख्रिया खावसे जाबाय गन्थं गोदोलायनायसो आंखौसो देखायदो साम' नांदार खायना हो साम' जानो फिसाजो सानै रांखिनिथार आंना फिसाजो सानैया बिमानि न'आव फैबाथाय जि सासे दंबावो आंना बिहामजोआ बेसो गोथावथ' आरो हामासो मोनामदो हामा मोनामदो इसोर जैगुरु नालाय जैगुरुफ्रा ना बेदर जायाना थास' नांथार नाङासै नांथायाखै थास' बारा फिथुब फिसुबगा नङा जाबाय बोरै साम'जों नङा ओंखाम जि जानो गोथाव मोना नालाय जोंना बर' न'खर नालाय खुगाजोंनो जागोन गरिब नालाय बिदिनो जायो आरो थास' बानलु गोसा साइकेल उठिबाय माथो लायथ' आं फैला लोंना फैखाबाय माथो नोंलाय नोंहा नोंसोर ज' लोङा आरो जाग्रा लोगोखौ जाया नोङो नांनो फिस मोनसे जाजोबना जानला जाजोब्बाय आंनो बारा फिस मोनसे दोननांगौ माइलाय मा बेदर बयलार नामा बयलार नङाबा चिकेन रल जालाबायनांगौ ना बोरमासो बिदोंमोन आं चिकेन पक'रा बोरमाखौलाय मायाव हरनांगौ जाखो दुखिया न'खर नालाय जोंना बिदिनो इसोर गिजि माबा नुलाबायो सादा थेमा थांखु थेमानो इयो गय फाथै होगासिनो भिडिअ' होगासिनो